गैस मुझे इस बात को लेकर आज बहुत शर्मिंदा हूँ कि वो मूवी नहीं आने वाला है। बहुत सारे लोग एक्सपेक्ट कर रहा था। मैंने बोला था इस मुंह से कि आने वाला है कुछ अलग, कुछ बवाल, कुछ अलग ही लेवल का एक कंटेंट जो कि बी बॉय शूटिंग में अभी तक नहीं आया। ê tao gà tao gà đi bos này bố nữa này bố nữa जा थनाय नंला ने नेगासिनोमोन मालाय नायगोन होनना बि बयसनि माला फैगोन गैला जाबाव बि बयसनि भिडिअ नायग्राफोर तो गाइस बि बयसनि भिडिअआ दिनै 7 तारिख ना 7 जुलाइ दिनै फैथ'नाय नंला माने बिथाङा बुंबाय भिडिअ दिनै हगारदों मोनसे फैनाय नंथ'ला ना माने साननैसो गोबाव जागोन आरो बिथाङा बुंदों भिडिअखौनो बानायथ'वा बे भिडिअ बानायथ'ला बुंदों बियो माने बे मुभिखौ माने लाबथारगोन आरो इन्टारेस्टिं बे भिडिअखौ माने फिल्मखौ लाबथारनायनि उनावसो बेलेग गुबुन भिडिअखौ बानायगोन बिथाङा गोबां फैसा गारदोंबो बुंदों बे भिडिअआव दा बेनिनो बिथाङा बेयाव खामानि मावफिनगोन गोबां रिजन दङ इस्यु दङ बेयाव भिडिअआव बे फिल्माव बेखौ बिथाङा फाहामना एडिट खालामनानै गुबुन जायगायाव एडिट खालामनानै माने नोंथांमोननो खोन्थिथारगोन बेखौ बियो फोरमायदों आरो लोगोसे बिथाङा निमाहा बिदों दिनै माने होनो गोनांमोन ना दिनै होनाय जादिया बे भिडिअखौ माने खामानि मावबावनांगोन बे भिडिअआव गोबां बेनि उनावसो फैगोन माने बिथाङा स्ट'रियाव माने इन्स्ट्रगाव फोरमायगोन माने माला फैगोन माला होगोन बिथाङा निमाहा बिदों जोंबो माफ खालामो आरो नोंथांमोनाबो गावनि ब्रादार माने फंबाय हेरि साननानै बिदा फंबाय साननानै माबादो आरो ना जायखियानो जाला नेक्स्ट बावसिगोन भिडिअखौ बिथांनि नङा होमबा